रुमाव सफैनाया बारा गोबाव जायाखै जायफोरा एनआइए नांनानै थानाय आरो जायफोर मार्टियास फेमिलि ना दिनैनि नैबे मोनसे भिडिअआ जायफ्रा एनआइए नांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ बिनि सोरनिबा बिसि सोरनिबा बिमा सोरनिबा बिदा सोरनिबा बिब' गासैबो न'खरनि फेमिलिफ्रा दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्ट नैबे सुन्दारियावहाय मोनसे सावराय मेल लादों बिथांमोना दिनै बै एनआइए नांनानै थानाय ना बिनि बिमा आरो बिनि बिसि आरो बैनि बिदा आरो बैनि बिब' माखासे बाथ्रा बुंनाय ना बेखौ जों एसेब्लाबो खोनासंनि जों दुखु मोनो जों बुङोब्ला जायफोर खुंथायाव थानायनि सोद्रोमाफोर आरो जायफ्रा दिनै पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ सिनाया भिडिअखौ कमप्लिट नायालाफानो माखासे कमेन्ट लिरनानै हरो आं नांजाया जेबो फाजाया बे कमेन्ट आंनि थाखाय गिदिर इस्यु नङा गिदिर मेटार नङा जायफ्रा गिदिर मेटारा जाय गिदिर इस्युआ जायफ्रा दिनै बर' हारिनि थाखाय नांनानै जियालाव थानाय ना बै सुबुंफोरखौ जों उदां खालामना होनो हानांगोन नैबे जायफोर खुंथायाव थानाय बुंना लादोंमोन जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बुङोब्ला गबिन्द बसुमतारी बिथांमोनानो गोबां बाथ्रा बुंदोंमोन एनआइएखौ जायफ्रा नांनानै थानाय बिथांमोनखौ जों उदां खालामगोन बेफोरबायदि गोबां जों खोथा बुंबोनायखौ जों खोनाबाय थादों ना लाजि मोनो दुखु मोनो दैदेनगिरिफ्रा नैबे जायफोर मार्टियास फेमिलि जायफ्रा गोथाङैनो गोथै बेफोरनि फारसे बै निउस पर्टेल मोननाया मानो बार बार दामनो हाया मा जाहोन दं प्रमद बर'आ दिनै ओंखाम जादोंब्लाबो नै उमुगा गुम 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 दामदों प्रमद बर' नै गबिन्द बसुमतारीया नै दिनैहाय उदै सादोंनो हस्पिटालाव 24 घन्टा बेनिल' खोनासंनो बादलायनाय दिनै जायफ्रा गोथाङै मुंख्लं जायफोर एनआइए नांनानै थानाय जायफोर दिनै जेलाव दासिमबो दं दिनै बेफोरनि फारसे 24 घन्टा दामनो हायि निउस पर्टेल दं मोननैसो बै सुबुंफोरा बेफोरबायदि खालामो मानो दामनो हाया दिनै गबिन्द बसुमतारी सारा दिनै उदै सादों होनना बुङोब्ला 24 घन्टा दामगोन दिनै प्रमद बर' सारा दिनै माबा आथिं सादों होननानै बुङोब्ला 24 घन्टा दामगोन बेफोरबायदि पर्टेल दं जोंनि बर'नि गेजेराव बेफोरखौ जों ITCL आवसो बुङो ITCL नि पर्टेल बेफोरो बेफोरबायदि होनना बुंगोन थ' जाय हक जायफोर पर्टेलफोर बिथांमोना जुदि दुखु मोनदोंबा बिथांमोननि बाथ्रा आं बेखौ बुंनांगौ जेबो गैया थ' बुंनांगौखिनिखौ बुंदों आरो बिथांमोननि जाखिनि बिथांमोननि निउसखौ आं नायो गासैखौबो नायफ्रामजोबो सोरबाया उदै सादों आथिं सादों आखाइ सादों 24 घन्टा गोमो मानो दिनै नै बेफोरो नांनानैसो दिनै हारिनि नांनानैसो दिनै एनआइए नांनानै जियाल जानानै दं खोनानो मोनफिनबावदों जेब्ला नायनो थाङो न'खरनि जाय बिसि आरो बिमा बिदाफ्रा नायनो थाङोब्ला बिब'फ्रा नायनो थाङोब्ला खाथियाव फज'ना मोजां रायलायहोयोमोन दानिया बेफोरबायदिबो रायलायनो होबावला गोजानाव थानासो होसिख्राव रायलायनो होसै आरो खोनानो मोनबावदों जेब्ला कर्टआव लाबोयो हाजिर खालामनो लाबोयो अब्लानि समाव मा खालामो हेन्डकाप लगायनानैसो लाबोयो दिनै बुंनो गोसो गैयामोन आरो दामथ'वा होननानै सानदोंमोन नाथाय उफाय गैया सफैनाया बारा गोबाव जायाखै थ' जेखियानो जादोला बै सुबुं व्यक्तिफोरनि बिमानो सोरबा बिमा सोरबा बिदा सोरबा बिब' बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ जों एसे खोनासंग्रोना लानि बिनि उनाव माखासे बाथ्राखौ बुंबावगोन आं खुलुमबाय बे सारमोननिसिम आरो गोबां रायजो राजा बिमा बिफाफोरनिसिमाव दिनै जोंनि बुंनाय आरो दिनै आंनाबो फिसा हौवाया सुबला नार्जारिया नैबे फिसौआ मिनिनोनो रोङाखैमोन बेसेबा गोबावसै ओंखारलांनाया दासिमबो मोखां नुवा आंनि फिसालाखौ गबोगोन ना गबोआ जाखो उन्दुबायनोनो नेनानै थांला आङो दाउ गोसोखांबाय बायनो बिफा बोरायाबो गैला ग्रोब ग्रोब बोसोरफानि दासिमबो हा इसेखौनो हारसिंनो हाल खदाल मावनानै जानाङो बिफा बोराया एखमबा समाव बोरायजोंबो आलि खोफाबायहैनांसै आङो बिफा बोराया मेंनायजोंनो एखमबा समाव आलि दानफाबायनोसै आङो दा बाहायनो एखमबा समाव उन्दुनोबो ओंखारलायलांला
फिसालाखौ गोसोखांबाय बायनो उननि फिसौ मावरियाबो दङ। साफ्रोम बर' रायजो राजा आरो जोंनि गासै दुखुथिया न'खरफोर बयनिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय, खुलुमहरनाय थाबाय। आं दा मोनसे खोथाखौल' बुंनो सानदों, जोंहा आं सानो दा मोनसे सम जाबाय, गासै बर' रायजो राजाया सांग्रां जानायनि मोनसे सम सफैबाय। जाय दावहारु जोंनि न'खरनि जायफोर NDFB बिथांमोनहा जायफोर दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं, सेन्ट्रेल जेल गुवाहाटीयाव आरो गुबुन गुबुन रायजोआव आरो गुबुन गुबुन हादोराव जोबथे जानानै थानाय गासै NDFBफोरखौ बख'नांगौनि सार्थआव आं सानो गासै बर' रायजो राजायाबो दा सांग्रां जानायनि सम सफैबाय। दा आं बेखौनो बुंगोन, जोंहा दिनै जों सावरायनाय बायदि फैगौ बोहैथि बोसोरनि फैगौ अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जुदि बिर जोहोलाव जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दासिम जोबजानानै दं, बिथांमोनहा जुदि उदां जायाब्ला बेवहाय साफ्रोम बर' रायजो राजाया सांग्रां जादो जे माबा मोनसे थांखि लानानैब्लाबो मोनसे जावरिखांनाय फैनानै बै बिर जोहोलाव बिथांमोनखौ बख'नायनि सार्थआव खौसे जानानै गासै एक्स NDFB गासै बर' रायजो राजा गासैबो खौसे जानानै जाहाथे बिथांमोनखौ मा राहायै बख'नो हायो बेनि प्लेन पलिसिखौ जाहाथे लायो। आं बेखौ गासै बर' रायजो राजाफोरखौ खुलुमहरनानै आंनि आखाइ खबजबै गुरैयै आं खावलायहरबाय, खौसे जा एक्स NDFBनि फेमिलिफोर गासै बर' रायजो राजाफोर खौसे जानानै खौसेयै सावरायलायनानै जाहाथे बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। मानोना दिनै जोबथेसालियाव गासै 10सो जिउ जोबजासे साजा मोननाय कनभिक्टेड जानानै दं आरो 2 गथ'फोरा फासिनि साजा, बे इसिबां गिदिर थफ्लाखौ रुजुननानै गिथाव बाथाव थफ्लाखौ रुजुननानै दिनै बिथांमोनहा जोबथेसालियाव सान हर मोदैजों मोखांजों जानानै दिनै बिथांमोनहा थांनानै दं। गाव गावनि जिउखौ लानानै जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया, बे हालोदाव बिथांमोनहा दिनै जोबथेसालियाव दङ। बेसेबां दुखुनांथाव। दा बिथांमोननि आरो माखासे लोगोफ्रा दिनै ट्रायल होजागासिनो दं NIA कर्टआव। दा ट्रायलावबो ओरैबायदि मोनसे आथिखालाव मोनसे ओरैबायदि गिथाव बाथाव साखिफोर लिंहरनानै NIAफ्रा ट्रायल होगासिनो दङ। बै संदानग्रा एजेन्सिफ्रा जाय साखिफोरा प्रटेक्टेड उइटनेस, बिसोरनि मुंबो थाया, एड्रेसबो थाया, बिसोरबायदि साखिखौ लिंहरनानै दिनै गिथाव बाथाव गोसोम जि खाख्लुमनानै बिथांमोनखौ आदालताव गाखोहोनानै बिथांमोननि माखासे साखि लानाय बे दिनैसिम सोलिगासिनो दङ। दा बेफोरखौ नुयोब्ला बेफोरखौ दिग दिगै जों नायहरोब्ला जों हमनो हायो बिथांमोनखौबो निस्सय माबा मोनसे गिदिर पानिशमेन्ट हैगोनखौ जों नोजोर होनो हायो। दुखुनांथावना बेफोरखौ माखासे बाथ्राखौ जों खेंफोरोब्ला बुङोब्ला गोबाङानो जोंफोरखौ दुखु मोनो। दुखु मोनबाबोलाय आरो माथोबाव उफाय गैया, बुंनांगौखौ बुंनांगौ जानानै फैयो। सिदा सिदि बाथ्रा, आं हले बेखौ थेरा बेखायै खायथ्रा खुयथ्रायै बाथ्राखौ बुङाखै। एफा बोसोर हाग्रायाव थानानै फैबाय ना, दिनैसिमबो बिथांमोनखौ हमबाय, NIA नांनानै दिनै थाबाय, दासिमबो जुदि बेफोरबायदि थायोब्ला माब्लानि जुगाव बरनगोन आरो माब्लानि जुगाव बिथांमोनखौ आरोबाव न'खराव फिन मोजां खालामफिननो हागोन ना। दा जायफ्रा UPPL आव आर'नाइ गाना बिथांमोना जेबो खामानि गैया, आं हले सिदा सिदि बुङो बेखिनि बाथ्रा। सार गबिन्द मोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। UPPL नि नङाब्लालाय माबोरैथ' बरनथारनाय
खोनानो मोनो जों गबिन्द सार माब्लाबा दुखु नाङो माब्लाबा सार जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनाफिनोब्ला दुखु नाङो जों गना थानानैलाय माथो उदां जादों नोंथाङाबोलाय दिनै डिपुटि चिफ जानानैलाय हारिनि थाखाय नोंथाङा गोबां बाथ्रा बुंदोंमोन माथो होफैनो हादों नोंथां गबिन्द बसुमतारियालाय आरो जोंनि नैबे खुंथायाव थानाय ना CEM बिथाङाबोलाय बर' रायजो राजानोलाय माथो होफैनो हादों बाथ्राया बिसोरना माथो होफैनो हादों माथो रंजानाय माथो खुसि जानाय बेफोरबायदियाव मा रंजानाय खुसि जानायनि मा होफैदों दिनै मिशन भिजननि बाथ्रा बुङो मा बे मिशना साक्सेसफुल जादों मा बे भिजना साक्सेसफुल जादों आसि थुना खोन्थानो हागोन नामा ओरैनो जोङो दुरान्ड काप होफैनो हाबाय जों जोबोद जौगाबाय बेखौ बुंबा जानाय नङा जों बबेबा लामा बिथिं माबा मोनसे जों कलेजनो माबा माबि मोन्दों गोबां जौगाबाय बेखौ बुंबा जानाय नङा एना नांना थानायफोरखौ दिनैसिमबो मोजाङैनो बोसोरब्रै जालांबाय बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थानाया आरो बुंलांबाय थागोनबो जेब्लासिमहालागै उदां जाया अब्लासिमहालागै बुंबायबो थागोन बुंनोबो गोनां बायधता बेफोरखौ दा बुङोब्ला गोबां बाथ्रासो ओंखारलांबावो बै समाव जों बुंनो हायाखैमोन मानो जों मोनसे रुल नियम निति आर्मि फर्मेशनखौ जों रुलखौ मानिनो गोनां सोलिनो गोनां जादोंमोन जों जिहेतु NDPआव थानाय समाव गोजोन गोरोबथा जानाय लगे लगे जोंनाव फर्मेशन गैयिफोरबायदि जानानै दं आरो गैलाबो डिसबेन्ड जाबाय जेला फर्मेशन गैला जों रुल नियम नितिफोरखौ जों मानिना सोलियिफोरबायदि जाजोबलांदों आरो सोलिनायबो नङा NDPनि आर्मि फर्मेशना जुदि मोजाङै सोलिलाङोब्ला न'खरावबो मोजां सोलिलांनो हायो बेखिनिखौ दुगा बुंगोन आं दिनैहाय बेफोर गोजोन गोरोबथा जाखांबायबो NIAबो सोरबा लिडारखौल' बुङाखै आं सोरबा लिडारखौल' बुङाखै खुंथायाव थाग्राफोर नोंथांमोना एसे सान जों दिनैहाय बुंफिननो आरो रिपिट खालामफिननांगौनि गोनांथि गैयामोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि सोरनिबा देहायाव नांदोंब्ला क्षमा बा निमाहा बिफिनखानाय थाबाय थ' लोगोफोर जोबथारनायाव फंसेल' बाथ्रा बुंगोन कमेन्ट सेक्सनाव उल्था कमेन्ट होदोंब्ला आं बिनि भिडिअखौ लाबोगोन कमेन्टजों लोगोसे हगारनानैबो होगोन आं थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि